डिफेन्सआव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जाय लाइमोनफोरा डिफेन्सआव साख्रि मावनो गोसो गुदुं जादों बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। भारतारि रौनिया बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय माखासे सानसुमैफोरा लानानै फैदों बे गोजोनथाव खौरांखौ। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारिनि आमलायगुरि गेलेग्रा फोथाराव आसाम फिजिकेल एकाडेमि मुंनि गोदानै मोनसे एकाडेमि खुलिनाय जादों। बे एकाडेमियाव डिफेन्सनि थाखाय नांगौ जानाय राइटेन एन्ड फिजिकेलखौ फोरोंथाय होनाय जागोन। जाय लाइमोनफोरा गोसो गुदुं बिथांमोना 6001769055 आरो 9678084414 जानबुं नम्बराव जगाजग खालामनानै मुं थिसननानै लानो हागोन। दिनै जों बिथांमोनखौ जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव लिंहरनानै जोंनि माखासे टारगेट लानानै जोंनि बे आसाम फिजिकेल एकाडेमिखौ खुलिनाय जादों। बिनि बिसयै जों फोरमायनो थाखाय मोनसे प्रेस मिट लानाय जादों, जेराव जों ज' जानानै जोंनि एक्स आर्मि हिसाबै जोङो बे एकाडेमिखौ खुलिदों। जोंनि थांखियानो जाहैबाय जोंनि लाइमोनफोर इयं जेनेरेसनफोर जेराव डिफेन्सआव थांनो गोसो जानाय बिथांमोनखौ जोङो जोंनि एकाडेमिनिफ्राय साफिसियेन्ट ट्रेनिं होनानै, जेराव डकुमेन्टेसननिफ्राय लानानै फिजिकेलखौ लानानै रिटेनखौ लानानै बेफोर आयदायाव जों मोजाङै फोरोंनानै बिथांमोनखौ जोङो इन्टारभिउनि थाखाय थिनहरनाय जागोन। जेराव इन्टारभिउआव इजिलि बिथांमोना देरहासार जानो हागोन, साक्सेस जाहैगोन। जोंनि एकाडेमिनिफ्राय जों बेखौनो मिजिंथियो। बियो जोंनि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आमलायगुरि खासियाबारि खाथियावनो, खासियाबारिनिफ्राय नियर एबाउट 1 किल'मिटारसो जागोनदां। बे जास्ट फोथारावनो लामा सेरावनो आरो बियो। माबोरै खालामनो हागोन नोंथांमोनखौ? बियो जोङो दा जोङो एडमिसनखौ लागासिनो दङ। एडमिसना स्टार्ट जाबाय। मथथे बियो जोङो स्टुडेन्टफ्रा जेसेबां थाब फैगोन बे हिसाबै जों ट्रेनिंखौ स्टार्ट खालामनाय जागोन। बेसेबांसो फिस लानाय जागोन? फिसा जोङो मिनिमाम फिस लानाय जागोन, जेराव 3500 थाखा 3500 एडमिसन प्लास 1 मान्थनि जाखाबाय आरो बेयो। ओमफ्राय एभ्रि मान्थ 3500 लानाय जागोन। फेसिलिटियाव दा जोंनाव बेहाय फिजिकेलनि टटेलि जेसेबां सासे एज ए सल्जार जानो थाखाय मा रिक्वायरमेन्ट दं जों बेखौ फोरोंजोबगोन। ओमफ्राय दाना फैदो नोङो रिटेननि खोथा, रिटेनखौबो जों टटेलि फोरोंजोबगोन। ओमफ्राय नर्मालै जोङो मेडिकेलबो एसे एनैखौ जोङो जेसेबांखिनि जोंनिफ्राय हायो जों बेखौ चेक खालायगोन। प्लास गोनांथि जायोब्ला जोङो डाक्टार माबानिफ्राय मा होनोमोनलाय मेडिकेलनि डक्टरखौबो जों एसेबाबो रिकुवेस्ट खालामना बिथांमोनखौबो लेंहरनानैबो बेहाय जों मेडिकेलनिखौ एसे राहा लामा लानाय जागोन इन फिउचाराव। दा लाइमोनफोरखौ मा खावलायगोन? दा लाइमोनखौ आं बेखौनो खावलायगोन, बिथांमोना गोसो गुदुं जायोब्ला जाना दङब्ला फैनानै जोंनाव जइन जाफैनो हागोन। आरो बहुद जे लाइमोनफोर दं जाय लाइमोनफोरा गोसो गुदुं जायो, नाथाय मा सिस्टेमै थांनांगौ, बोरै थांबा बोरै जाहैगोन बेखौ रोङा। डकुमेन्ट्सनि खोथा, डकुमेन्ट्स थांना फेल जाबोयो। रिटेनाव थांबाय, रिटेनाव फेल जायो। ओमफ्राय नोङो माबोरै खारनांगौ, माबोरै माबानांगौ, खयथा जिनिसखौ रोङा। दा बेफोरखौ जोंनिफ्राय जों नलेजखौ होजोबनाय जागोन आरो। माखासे बाथ्राखौ मिथिनो थाखाय जगाजग खालामनो मबाइल जोंनाव जानबुं नाम्बार होनाय दङ, कन्टेक्ट नाम्बार मोननै दङ बे जोंनि बेनाराव, बा जोङो मिडिया बिथांमोननि माखासे बेहायबो जों होनाय जागोन। बेहायबो कन्टेक्ट खालामबानो नोंथांमोना। दा थानाय जानायखौ जोंनिफ्राय दा गैथ'वा बे एटलिस्ट जोङो बिनि थाखाय थाबैनो जोङो बेखौ नाजागासिनो दङ। प्लास थाबैनो जों बेखौ हस्टेलनि फेसिलिटिखौ जों बानायनाय जागोन।